वर्ल्ड टूरिज्म डे जों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो रायमना नेशनेल पार्कनि बे लांगोनायाव जोङो रायमना गोल्डेन लांगुर इको टूरिज्म ससाइटी, रायमना वेस्टार्न रेंज फरेस्ट डिपार्टमेंट, रायमना एक्सपोजर्स मल्टीपर्पज कोऑपरेटिव सोसाइटी आरो 31 बेटालियन एसएसबी केम्पनिफ्राय जोङो जथायै बेवहाय मोनसे क्लिनलिनेस हाबाफारि साफाय अभियान जोङो लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि मानगोनां एसएसबीनि आरो जोंनि गोल्डेन लांगुरनि आरो गोबां बेबायदिनो टेक्सिकारिफोर बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा बे वर्ल्ड टूरिज्म डेआव जोङो बेखौनो मोनसे थीम बा देग्लायनि जे थीम टूरिज्म एंड पीस, जे दावबायनाय आरो मोनसे जे गोजोनथिनि थाखाय जे देग्लाय मोनसे थीम लानाय जादों। बे थीमखौ नोजोर बोनानै जोङो बे रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय जोंनि बे लांगोनायाव जोङो मोनसे बेबायदि साफाय अभियानखौ लानायनि गुबै थांखिया बेनो, जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव बे रायमना नेशनेल पार्कखौ बा बिनि जेसेबांनाखि मोखाङाव गेट दङ, लांगोनायाव जेसेबां दखानफोर दङ, गलाफोर दङ, बेखिनि एरियाखौ जोङो साफ सुथ्रा दोननो हायो आरो जाहाथे जाय टुरिस्ट बिथांमोना फैयो बिथांमोना बेवहाय फैनानै मोनसे गोजोननायखौ मोनलाङो बा मोनसे एट्रेक्शन फैयो। मानो होनोबा जोङो बयबो मिथिगौ रायमनाया दिनै नेशनेल पार्क जाखांनायनि उनाव बे रायमना नेशनेल पार्कआव गोबां दावबायारि बिथांमोन फैयो, टुरिस्ट बिथांमोन फैयो। दा बिथांमोना बिदिनो फैनानै मोजां मोनलाङो आरो जोङो मिजिंथिबावदों बेबादिनो फैबाय थानाय समाव बिथांमोना जोंनि बे ओनसोलखौ साफा सुफा नुलांनानै बिदिनो फैबावगोन बा फैबाय थागोन आरो जोंनि यां जेनेरेशनखौ जोङो एनकारेज खालामनो नागिरदों जे जों जुदि साफ सुफा थायोबा जोंनि ओनसोलफ्रा माबादि जौगालांगोन बा जाय बिथांमोना दावबायारि बिथांमोन माबादि मोजां मोनलांगोन। दा बेखौनो एनकारेज खालामनो थाखाय दिनै वर्ल्ड टूरिज्म डे जों लोब्बा लाखिनानै जोङो बे मोनसे क्लिनलिनेस बे साफाय अभियान हाबाफारि बेखौ जोङो दिनै लानाय जादों।